खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बड'लेण्ड आइजो इउटुब चेनेलाव बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ दिनै आं नोंथांमोननो सानै मानसिनि बे भिडिअखौ बानायनाय जादों बेखौ जों गासैबो सिनायखायो मोजां कन्टेन्ट लाबोग्रा होननानै जों बिथांखौ सिनायखायो नङा होमबा जों गासैबो बिनि मुंखौ बुंलायला आङो दा बिथांनिनो माने भाइरेल जानाय नुगासिनो माने माबायदि भाइरेल बेखौ आं फोरमायथला नामा लोगोफोर स' बिथांमोनखौ सानैखौबो बिथांमोना गाज्रि आखलनि गाज्रि होननानै जों बुंनो जोंहा मोन्थाय गैया एबा पावारबो गैया नङा होमबा मानो होनोबा बिथांमोना गावसिनि जायगायाव गावसोर गसंनानै दंखायो आरो गावसोरनो खामानि मावनानै गावसोरनि जिउखौ खुंगासिनो नङा होमबा जेनेबा बुंनांगौ खोथाया गैयाबो आरो दङबो होननानै आं सानो बेनि थाखायनो आङो दिनै बे भिडिअखौ बानायनाय जादों मानो होनबा दिनै जोङो हौवा हिन्जाव होननानै जों बेफोर माने बायदि आरोना बेफोर नङा होमबा बेनिफ्राय मा होनो हौवा हिन्जाव जों हौवा हिन्जावखा जोंखौ रावबो जेबो बुंनो हानाय नङा नंगौ नोंथांमोनखौ रावबो जेबो बुंनो गोहोबो गैखाया आरो पावारबो गैखाया नङा होमबा नाथाय बेवहाय मोनसे खोथाया माने एसे गाज्रि जादों जेनेबा खोथाया माने मोनसे बेफोरबायदि दिन्थिनाया एसे गाज्रि जादों मानो होनोबा हौवा हिन्जाव होननानै नंगौ बेफोर अफलाइन नङा होमबा बेफोरबायदि अनलाइन जानो नाङा नोंथांमोनखौ जोङो मोजां कन्टेन्ट लाबोग्रा होननानै जों गासै बर' रायजो राजाफ्रानो सिनायखायो बेवहाय बेफोरबायदि दिन्थियोबा नोंथांखौ गाज्रि बुंगोन बा गाज्रि होननानै सबबो सानगोन आरो बेनोखा आरो नोंथाङा जेखि खामानि मोजां मावाथों मानो दा बेफोरबायदि दिन्थिबाय नालाय नोंथांखौ माने गासैबो गाज्रि बुंगोन आरोना बेनो आरोना आं नोंथांखौ जेबो बुंनो मोन्थाय गैयामोन नाथाय खोथाया बिसोरदि दा नोंथांनि भिडिअफोरखौ गासैखौबो नायो मोजां कन्टेन्ट लाबोयो होननानै नाथाय बेफोरबायदि दिन्थियोबा नायगिरिफोराबो गाज्रि मोनगोन नोंथांनि मोजां कन्टेन्टखौ गनायनाय नङा बा लानाय नङा आरो बेफोरबायदि गाज्रि मुं सुगोन बा गावनो मिडियायाव बेफोरबायदि दिन्थियो ससियेल मिडियायाव बेफोरबायदि दिन्थियो गावनो आरो जोंखौ मानो बेफोरबायदि बुजायदों गावनो जेबो रोङा बेफोरबायदिया जायो आरोना जेनेबा नोंथाङा जे एसेबां सिगांनिफ्रायनो मोजां कन्टेन्ट लाबोयोमोन बेफोरबायदि दा मिडियायाव बेफोरबायदि दिन्थिबाय नालाय माने बिदि सानसिगोन आरो मानसिफोरा आरो सानखागोन निस्सय नङा होमबा दा जों हौवा हिन्जावसो हाबा जाबाय बा बिदिया जोंनिया जोंथ' मालायजों जेबो माबा खालामाखै जों हौवा हिन्जावसो बिदि साननानै नोंथांमोना खालामदो जानो हागौ नाथाय बेखौ गाज्रि नुयो आरोना हौवा हिन्जाव मा जाखो नङा होमबा हौवा हिन्जावजोंसो हौवा हिन्जाव बेफोरबायदि लाबोआबा मोजां मानो होनबा आंबो नोंथांनि भिडिअखौ नायबायानो थायो मोजां कन्टेन्ट लाबोयो नाथाय बेफोरबायदि दिन्थियोबा इयुन जोलैखौ नोंथाङा मा बुजायगोन बेसो खोथाया साननो गोनां माने बेसो आरोना आंनि बुंनांगौआबो माने सानदों आरोना बिथाङा एसेबां मोजां कन्टेन्ट लाबोयोमोन दिनै बेफोरबायदि मानो हगार बेफोरबायदि आरो हौवा हिन्जाव जाखो मा जाखो हौवा हिन्जाव न'नि हौवा हिन्जाव नङा होमबा नाथाय ससियेल मिडियानोथ' हौवा हिन्जाव नङा होमबा बेफोरबायदि दिन्थिनाया एसे बोरैबा जादों आरोना मिस्टार मा बुंनो नङा होमबा बेफोरबायदिया स' आंनि बुंनायाव नोंथाङाबो गाज्रि मोनदों जानो हागौ आंनि बुंनाय बाथ्रायाव दिनै नोंथाङा माबाफोर दुखु मोनबायबा आंखौ गावनि आंगोनि बिनानाव होननानै निमाहा होबानो जाबाय स' बेफोरबायदि दिन्थिया मोजां आरोना आंनि थाखाय बेखौनो आङो दिनै खावलायनो होननानै बे भिडिअखौ लानानै फैदोंमोन नोंथाङाबोथ' साननो हानाय मानसि नङा होमबा आरो नोंथांनि बिसियाबोथ' साननो हानाय मानसि गोरों गोरा न' इडुकेसन गोनां नङा होमबा
ज' बेफोरबायदि दिन्थिया मोजां आरोना जों गासैनिबो थाखाय आंनिल' थाखाय नङा बा नोंनिल' थाखाय बा नोंथांनि थाखायल'बो नङा नोंथांनि न'खरनि थाखायबोल' नङा आंनि न'खरनि थाखायबोल' नङा जों गासैनिबो थाखाय बेफोरबायदि माने दिन्थिनाङा आरोना स' आंनि बुंनांगौआ बेखिनियानो बुंबाथ' गोबां बाथ्रायानो ओंखारथाय नङा होमबा बेनिखायनो बेखिनियावनो आङो दोनथ'नोसै होननानै आखायाव लाबाय गोजोन्थों जय बरानि